हठात फैनानै बेबायदि बिसोरखौ होखारफैनो हाखो इसोरसो मिथिगौ गभर्नमेन्टआ मावनो हायैखौ एनडिएफबिआ मावदों मावगोन मोनबा बिसिसि दं मोनबा बिसिसिनि रायजोआ एकमात्र एनडिएफबिनि मावनाय बिसिनि कर्मनि फलाव जोङो बे उत्तर ओनसोलनि बर'फ्रा बा रायजोफ्रा उदां जादों बे बाजारावथ' जों बायदि बर'फ्रा खुनु सासेबो देवानि जानानै दादागिरि खालामनो जग्यता गैयामोन बिसिनि आखल आखु बिसिनि नाजानायाव जों थिस्थिनो हायि जाबायमोन जों दाउसा मारिया बायदि जाबायमोन जोंनि हाफ्रा बिसिनाव बन्दक थाबायमोन 1969 आव आङो बे आमटेका हालामाव खारबोदों आंनि अरिजिनेल न'आ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझारनि हावरेहाय बनरगाव कासिबारि होननाय जायगानिसो आं दा आङो हजोंहाय सोरमांगा दैया खुरखाजोबनायाव हजोंहाय हा हु गैयैखाय हा नागिरबायनायाव बेवहाय आं 1969 आव आं खारबोदों बे खारबोजेननायाव आं नुदों जे बर'फ्रा बेवहाय मा रोखोम रायजो जानो नागिरदों आरो बे जानो नागिरनाय रायजोफोरखौ मा रोखोम खालामदों गभर्नमेन्टआ सानथ्र'हाय इलेक्सन खालामदों होखारदों बेराफारसे न' सावदों बेराफारसे लुफिनदों बे रोखोम जुस बारगाव एखेबारे बे रोखोम हा सिलायनायखौ आं नुफैदों बेवहाय मोजां आं खारबो खालामनो मोनै मास मोनसेनि उनावनो आसाम गभर्नमेन्टआ खिन्थु रनेन फरेस्ट मिनिस्टार बिनि दैदेननायाव जोंनि आमटेका रिजार्भनिफ्राय बे आमटेकाव हा गैयै ट्राइबेलफोरनो रायजो जाथोंसै होननानै आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बे रिजार्भ ओनसोलनिफ्राय 54,000 बिगा हाखौ रिजार्भ खालामना होनाय जादों आरो बिनि एगेन्स्टआव रायजोफोरनो हाखौ लाथोंसै ओरै होननानै लेन्डलेसफोरनो लेन्डलेसनि एलटमेन्ट इस्यु खालामनानै 385 घरनो एलटमेन्टबो होदों आरो बेहायनो बिनि गेजेरजोंनो सेटेलमेन्टबो आरम्भ जाफैदों मण्डल खानांगौ एसडिसि बहाय टिम थाफैनानै बहाय सार्भे खालामदों सुबिदा मोननायखौ जायफ्रा मावदों जायफ्रा लादों बिसोरनो सेटेलमेन्टबो होबायमोनबो दा बिनि गेजेरजों सोरनि बुद्धि लानानै दिनै बाहेरा मानसिया दिनैबो गाबोनबो थफ्ला लायै लायै हाबफैयो आमटेकायाव बुजिनो हाया एखेबारे ओरैबायदि जाफैबाय जोंनाव बेवहाय 40टा 45टा गामि दङ 150-200टा गामि जाबाय हरनि गेजेरावनो गामि सृष्टि जायो बे रोखोम अबस्था बे आमटेका ओनसोलाव जाबायमोन दा बे अबस्थाजों जोङो थेवबो रायजो जादोंमोन किन्तु सानसे समनिफ्राय ओरैबायदि अबस्था जादों बेवहाय गोदान फैनायफ्रासो जोंखौ सैमा अमा बायदि खालामबायमोन बिसिनि आखल आखु बिसिनि नाजानायाव जों थिस्थिनो हायि जाबायमोन जों दाउसा मारिया बायदि जाबायमोन जोंनि हाफ्रा बिसिनाव बन्दक थाबायमोन दिनैबो मुलि गाबोनबो मुलि माइनि धरता होनायखौ मुलि होनना बुङो 8 थाखाजों महनसे सोरहाबा एसे लोमजादों उदै सादों बहायबो हाखौ गायखानायखौनो बन्दक हैदों बे रोखोम अबस्थायै जोंनि बर'फोरनि रायजो जानाया बेवहाय एखेबारे ओरैबायदि जाबायमोन मा बुंनो बे जोंनि बे दुखियानि माबा सुजुगखौ लाफैदोंमोन बिथांमोना बेनि गेजेरजोंनो जोंखौ दिनैबो गाबोनबो माने दाफनाजों नारनानै जोंनि हाफोरखौ कब्जा खालामजोबदोंमोन फ्राय जोंनि हाफ्रा बिसिनि आखायाव थांजोबबायमोन एक समाव जोङो सैमा अमा बायदि जाबाय खुनु जाथियानो बेवहाय थिस्थिनो हाला ओरैहाय मा आमटेकाल' नङा ओरैबायदि हाबफैबाय खैला मैलानिफ्राय आरम्भ खालामनानै ओजों फाथाबारिनिफ्राय आरम्भ खालामनानै भुटान हाजो गंगार हाजोसिम बिसोरनो हाबजोबबायमोन दा सारिगिदिं बिसोरनो मोनास्लाबनो हाया जोङो माने न'आव फैनांगौआ नोङो अमा माबा मोसौ माबा फिसि मोसौआबो गोमासै मोसौ सिखाव इनायनो ओंखारोमोन बेवहाय बेनि गेजेरजों माबे इसोरादि थिनहरखो बेवहाय इसोरसो मिथिगौ बेखौ गभर्नमेन्टआबो कन्ट्रल खालामनो हायाखिसै रावबो हायाखिसै गोदो एबसु दंमोन एबसुआबो एसे बिसार टिसार खालामबायनानै माबादोंमोन किन्तु बिसिनि एगेन्स्टआव एबसुआबो जेबो एक्सन लानो हाया खुनु पार्टियानो एक्सन लानो हायाखैमोन जोङो दाउसा फारौ बायदि जाबायमोन बे बाजारावबो हिन्दु बाङालिफ्रा सैमा अमा बायदि जाबायमोन बिसोरबो थानो हालामोन किन्तु भाग्यक्रमे इसोरा माब्रै जे मा शक्तिखौ हरखो 93 आव बेवहाय एकमात्र एनडिएफबि बे फंबायफ्रा माब्रै हठात फैनानै जे बेबायदि बिसोरखौ होखारफैनो हाखो
इसोरसो मिथिगौ गभर्नमेन्टआ मावनो हायैखौ एनडिएफआ मावदोंबाबो आरो बिनिफ्राय बिसिनि मावनायजोंसो जों बेवहाय दा उदां जादों जथेस्थ एनडिएफआ जोंनि आमटेका ओनसोलाव आमटेकाल' नङा खैला मैलानिफ्राय आरम्भ खालामनानै अर्थात मानास रडनिफ्राय आरम्भ खालामनानै साहा मोनबा बिसिडिसि दं मोनबा बिसिडिसिनि रायजोआ एकमात्र एनडिएफनि मावनाय बिसिनि कर्मनि फलाव जोङो आमटेका बे उत्तर ओनसोलनि बर'फ्रा बा रायजोफ्रा उदां जादों जों रायजोखौ मोनाखै जानो हागौ बड'लेण्डखौ मोनाखै जानो हागौ खिन्थु जोङो प्रथम पर्यायाव जोङो एनडिएफनि अननायजों जोंनि ओनसोलाव जोङो उदांखौ मोननाय जादों दा जोङो हर थ्रोब सान थ्रोब जेरावखि थाङा मानो गियालासे जोंनि खामानिखौ मावफुंजोबनो हायो आरो बेनिफ्राय अनुस्थान प्रतिष्ठानाव जोंनो लिडार जानो हायो बे बाजारावथ' जों बायदि बर'फ्रा खुनु सासेबो हय देवानि जानानै दादागिरि खालामनो जग्यता गैयामोन खुनु मानसियानो भाय लिडारबो जानो हायामोन दासो नंखायखौनो दासो माखासे मानसिफ्रा नंखायखौनो बारहावाजों लिडार जादों खिन्थु बै समाव थायोमोनब्ला बिसोर कयजननि बुथारजागौमोन हिसाब गैया दा बेबायदिनो आमटेकाव रायजो जानाया बहुत माने खस्थ'जों जाबोनायनि गेजेरजों जोंखौ खस्थ'निफ्राय उद्धार खालामफैनाया एकमात्र एनडिएफआ खालामफैदोंबाबो बिसिनि अननायाव जों दिनै उदां दा बेनिखायनो आं सानो एनडिएफआ जि खामानिखौ मावगोन जातिनि थाखाय ओनसोलनि थाखाय आं बेखौ अन्तरनिफ्राय आं सापर्ट खालामो जे जायनि थाखाय जि दिनावनो जि दिननिफ्राय एपिपिखौ दादों होननानै आं खोनादों आं खबर लायो खबरखौ मोननानै आं खुसि जादों मोजां मोनदों गोसोजों आं हास्थायदों बे जाफुंब्ला हामगौ जाफुंब्ला हामथारगौ बे कारन बिटिसि ओनसोलाव जेसेबां पलिटिकेल पार्टी दं बे पलिटिकेल पार्टीफ्रा जातिनि नामाव खालामदों सोरबाया सोरबा माबानि नामाव खालामदों खिन्थु बे पावारनिल' फिना गभर्नमेन्टनि पावारखौ बोरैहाय लानानै बोरैहाय गाव माहाजोन जानो बे धान्दाजोंल' माने पार्टीखौ खालामगासिनो दं प्रकृत जातिनि थाखाय नंगौ सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बिसोर मावदोंना मावाखै आंहा बाहाय सन्देह दं आरो बिनि गेजेरजों नैबे अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टीखौ जोनोम जानायखौ आं जोबोद मोजां मोनदों जायनि थाखाय दा बेनिखायनो आं गुबुन हान्जायाव दङब्लाबो आं सापर्टखौ होबोबाय थादों आरो सुबिदा मोनोब्ला एसे सहायबो होनो हागोन खोमा आं बेबायदिनोबो आसा खालामदों जिहेतु आं दा प्रेजेन्ट आङो दस्रा पलिटिकेल पार्टीयावसो दङ बेनिखायनो आङो माने बेहाय दायित्वखौ लानो बादों बे एसे बादोंमोन आङो आपत्तिबो खालामदोंमोन आङो जायनि थाखाय आं दहाय गावनि जिरेनफोरनि सिगाङावबो आं बुंदों दा उपाय गैया जातिनि सार्थआव नंगौआव बाहागो लानायाबो बे फाब नङा पलिटिकेल दला मा दिनै दं गाबोन गैया नोङो पार्टीखौ जि 101टाखौ खालामबो हायो जेराव आदर्श दं जेराव उद्देश्य सঠিक बे सঠিक माने माबा थानाय दलावसो नोङो सोलायनानै थानायाबो नोंनि बुद्धिमाननि खामानि जायो आरो जातिनि थाखाय जायो आरो भबिष्यतनि थाखाय मोजां जायो दा आङो भबिष्यतनि खोथाखौ सिन्था खालामनानैसो आङो दा गुबुन हान्जायाव दङब्लाबो आं बेवहाय दिनै एसे आंनो स्वयं सशरिरै आं बेवहाय नुजानानै आं एसे भाग लादों आंहा बिबान दंखायो दा आंहा ओरैबायदि मोनसे माबा जाबोगासिनो दङ आंना साननाया जे आङो गाबोन समखौनो आंनि बिबाननिफ्राय आं नागारगोन आंनि दलनि खामानिखौ आं बेखौ माने मोननो खालामखौ मुखिया नुगोन बे हिसाबै आं लुबैदों जोंनि आमटेकानि रायजोफ्रा बा नैबे मानास रडनि साहा थानाय मोनबा बिसिडिसि पाटाबारि बिसिडिसि खैलामेला बिसिडिसि आमटेका बिसिडिसि आरो बेनिफ्राय आनन्द बिटिनि बिसिडिसि बागमारा मालिबिटा बिसिडिसि मोनबा बिसिडिसियाव 25,000 भटार दं रायजोफोर बे मोनबा बिसिडिसिनि 25,000 रायजोखौ एनडिएफआ उदां खालामदों दिनै जायफ्रा खोनायोब्ला गाज्रि मोनगोन बिथांमोना खिन्थु बिसोरो जोंखौ मनोजोब्बायमोन बिसोरनि मनोजोब होयिया एकमात्र एनडिएफि दा एनडिएफनि अननायाव जों मनोजाजोबाखिसै बेनिखायनो जों रैखा मोनदों बिनि बिनिमयाव जोङो एनडिएफखौ सापर्ट खालामनाया जोंनि बे मा होनना बुङो माने मानबतानि दायित्व निमक हारामि बेखौ जों दिन्थिनो नाङा एनडिएफनि अननायजों जों जायगा मोनदों एनडिएफनि अननायजों जोङो जायगा उदां जादों बे हिसाबै जोङो बे खेत्रआव नैबे दानि गोदान पलिटिकेल हान्जा जेनाखि एपिपि बेखौ
जोङो सापर्ट होनाया जोंनि थाखाय नितान्त प्रयोजन आं बेखौ अनुभब खालामो आरो बेखौनो आङो रायजोफोरखौ खावलायो नोंथांमोना जिखि दल थाया मानो आं मिथिगौ सोरबा बे दलाव दङ आं मिथिजोबगौ इभेनखि जोंनि बे एनडिपि सेंग्राफोरनि गेजेरावबो सोरबा सोरबा दङ उपाय गैयियाव थाथ'दों बेसाराबो बिसोरनि बिदा फंबायाबो दङ दा जोंहा सम सोलायनो सम दं सोलायनो सम दङ दला सोलायोब्ला एक घन्टानि गेजेराव सोलायग्रोबनो हायो कारण मोजांनि थाखाय नोंनो सोलायनायाबो नोंहा बेबो मोनसे पबित्र दायित्व दा बेबायदिनो पबित्र दायित्वखौ पालन खालामनानै जोङो जोंनि बे मोनबा बिसिसि रायजोफ्रा ज' जानानै ऐक्ययैनो जाहाथे जोङो दानि फैगोन बिटिसि इलेक्सनाव खेबसेखौ खमसे खम मावनाय मावैखौ उननि बाथ्रा जोंनो जोंखौ उद्धार खालामबायब्ला जाय मानसिफ्रा जाय माने माबाया शक्तिया जोंखौ उद्धार खालामदों बिसोरखौ जों खेबसे सहाय खालामनाया जोंनि बे मानबतानि मानबता धर्मनि मोनसे धर्म होननानै बुंजानाय जागोन आरो बे धर्मखौ पालन खालामनो थाखाय आङो रायजोफोरखौ खावलायो नोंथांमोना खुनु प्रकारै नार्भास जानो नाङा बे फैया बेखौ दाबुं बे दला फैथ्रा बेखौ दाबुं दहायनो जोंहा अनजुलि बिनानावा जों बुंखाबाय बे दलखौ दानायजों लोगोसे मेसेज आं बेखौसो नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों अन्नानै नोंथांमोना बे बेलायाव एनडिपिखौ सापर्ट खालामनांगौ कारण एनडिपि हिसाबै जातिनि एनडिपिनि समस्या नंथारगौ राजनितिक समस्या दा बे समस्याखौ समाधान खालामनांगौब्ला राजनितिक भाबै नङाब्ला सिखा रुवा सिलाय लानानै दा जर जबरदस्तियै दावहा नांनाय बे समस्याखौ समाधान खालामनो हाया दिनै बिटिसिआव बेसेबां मा जादों बेखौ नोंथांमोना हयथ' मिथिजोबा जानो हागौ खिन्थु जों मिथिगौ नैबे जा सिगांनि बुंथिगिरिफ्रा गासिबो जोबोद दुखुनांथाव अबस्था जानानै दङ नोंथांमोना मिथिगौ इलेक्सननि सिगाङाव थांनाय बिटिसि सरकारनि लिडारफ्रा आखायाव लेखा लायै लायै घरे घरे हाबदों साख्रि होनो होननानै आरो ट्रेक्टर होनो होननानै अनेक रोखोम अनेक माने लिस्ट लालाबायदों दा बेफोर भाटानखौ बानाय एथ' सहजै खुगाजों होनो हाया पावारा सोरनि दानै माब्रैहाय जादों बोरैहाय बाबेनिफ्राय थाखा मोनो बिसोरो बेखौ बुजियाव बुंदोंमोनबो दा गावसोरनो बेसाराबो माने फल्स जाबाय फल्सआव गोग्लैबाय बेनिखायनो बे बिपि माने एपिबिआ बेबायदि प्रतिश्रुतिखौ होआ थाखानिबो लालसा जोंनाव खुनु लेनदेन जाया नोंथांमोना आदर्शखौ मोजां मोनदोंब्ला जातिनि थाखाय माने जोलैनि हान्जानि थाखाय जुदि नोंथांमोना मोजांखौ लुबैदोंब्ला जोंनो खेबसेखौ अननायखौ होदो जोङो जोंनि समस्याखौ जेरै हायो एरैहाय जों सुफुंनो थाखाय सेस्था खालामगोन बेखौ बिथांमोना खावलायदों बेखायनो आंबो एनडिपि जानानै गेजेरावनो आं खावलायनो लुबैदों नोंथांमोना अननानै देग्लाय गुबुन गुबुन राजनितिक दलनि बाथ्राफोरखौ बाद होनानै आंनि बिदा फंबाया जादोंब्लाबो सोरबाया आंनि फंबाय आंनि बिदाया केन्डिडेट जादोंब्लाबो बेजों नङा जों मावनानै जाब्लानो मोनजाखायो नों सामायनो इलेक्सननि नामाव जों 1000 थाखा मोनोब्ला बेजोंनो जे जोङो आदर्शखौ नागारनांगौ बेथ' नङा दा बेबायदि दाजाथों बेबायदिखौ जानो नाङा नोंथांमोना आङो नोंथांमोनखौ गुरायै खावलायदों एनडिपिनिसो दा बे हिसाबै आङो नोंथांमोनखौबो बे खेबसेयाव खौसेयैनो एपिबिखौ मदद होदो होननानै आङो बयखौबो खावलायनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों